बड' हेल्प इनफ' इउटुब चेनेलाव गासैबो फरायसा लोगो नोंथांमोनखौ बरायबाय। दा नोंथाङा दरपाम पर्टेलनि गेजेरजों HS फार्स्ट इयाराव एडमिसन लानो थांगासिनो नङा होमबा? थ' दरपाम पर्टेलाव एडमिसन लानो थाखाय जों गिबियावनो रेजिस्टार खालामग्रोनांगौ जायो। बेनि उनावसो जोङो माने लगइन खालामनानै नों लुबैनाय कलेजफोराव एडमिसन खालामनो हायो। दा जों बे भिडिअ'आव माबोरै दरपाम पर्टेलाव रेजिस्टार खालामो आरो रेजिस्टार खालामनायाव जोंनो मा मा डकुमेन्ट्सफोर नांगौ जायो स्टेप बाय स्टेप बे भिडिअ'नि गेजेरजों नुलांगोन। बेनिखायनो भिडिअ'खौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। होनब्ला जों भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै। गिबियावनो जोङो जायखिजाया ब्राउजाराव दरपाम पर्टेल आसाम सार्च खालामनांगोन। नोंथांमोना बबे ब्राउजारखौ इउज खालामो बेयाव सार्च खालामबानो जाबाय। दा बेबायदि इन्टारफेस फैगोन। दा जोङो नै दरपाननि अफिसियेल वेबसाइटआव बे दरपान नुदोंना बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। बेनि उनाव जोङो नै बे गोजौआव स्टुडेन्ट नुदोंना बेयाव क्लिक खालामबाबो जागोन आरो नै जोङो ओरै बोखोबा बेयाव स्टुडेन्ट एडमिसन नुदोंना बे मोननैजों मोनसे स्टुडेन्ट नङाबा स्टुडेन्ट एडमिसन मोननैजों मोनसे क्लिक खालामबानो जाबाय। दा आङो नै बेयाव क्लिक खालामनोसै। बेनि उनाव जोङो नै लगइन खालामनायनि अपसन मोनफैबाय। दा जोङो लगइन खालामनायनि सिगां रेजिस्टार खालामग्रोनांगौ जायो। बेनिखायनो जोङो रेजिस्टार खालामनो थाखाय नैबे क्लिक हियाराव थुबानो जाबाय। बेनि उनाव जों बेबादि इन्टारफेस नुनो मोनगोन। दा नै नैबे डाउनलड मेनुएल नुदोंना नोंथांमोना बेयाव डाउनलड खालामनानै नायब्लानो जाबाय। बेयाव इन्सट्राक्सनफोर होनाय दङ माबोरै जोङो रेजिस्टार खालामनांगौ आरो माबोरै लगइन खालामनांगौ। नोंथांमोना बेयाव स्टेप बाय स्टेप लिरनानै होनाय नुगोन आरोखि। दा जोङो बेखौ नायलायनांला। जोङो डाइरेक्ट रेजिस्टार खालामनायाव थांफिननोसै। रेजिस्टार खालामनो थाखाय गिबियावनो जोङो बर्डखौ सेलेक्ट खालामनो नांगोन। दा जोङो नैबे आसेबखौ सेलेक्ट खालामसै मानोना जोङो आसामनि नालाय। बेनि उनाव जोङो 2 नाम्बार्सआव माने नोंथांमोना मा मायथाइयाव मेट्रिक पास जायामोन बे मायथाइखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। दा आङो 2025 होनसै। जुदि नोंथांमोना 2024 मायथाइयावनो पास जादोंमोन एडमिसन खालामनो मोनाखैमोन अब्ला 2024 खौनो सेलेक्ट खालामबानो जाबाय। दा आं 2025 खौ सेलेक्ट खालामबाय। बेनि उनाव 3 नाम्बाराव दङ एग्जामनि नाम। नोंथांमोना मार्कशीट एबा एडमिट कार्डआव चेक खालामबानो जाबाय HSLC लिरनाय दं ना CBSE लिरनाय दङ। जुदि नोंथांमोना सेन्ट्रेल बोर्डनिबा CBSE लिरनाय थागोन। बेनि उनाव 4 नाम्बाराव नोंथाङा नोंथांमोननि गावबागावनि रल नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय। नैबे सिगांनि रलाव नोंथांमोना B25 थानाय स्कुल क'डखौ गावबागावनिखौ होनानै लाबानो जाबाय। आरो नैबे नाम्बाराव नोंथांमोननि रल नाम्बारखौ मोनब्रै रल नाम्बार थानायखौ होबानो जाबाय। नोंथांमोना एडमिट एबा मार्कशीटआव गाव गावनि रल नाम्बारफोरखौ नायनानै फिलआप खालामबानो जाबाय। बेनि उनाव नैबे 5 नाम्बारनिखौ नोंथांमोना जेरै दं एरै दोनबानो जाबाय। मानो होनोब्ला नोंथांमोननि आनजादा 600 मार्क्सनि जायो नालाय। बेनिफ्राय नैबे 6 नाम्बाराव नोंथांमोना आउट अफ 600 बेसेबां मार्क्स मोनामोन नोंथांमोना मार्कशीटआव नायनानै होब्लानो जाबाय। जेब्ला नोंथांमोना नोंथांमोननि मार्क्स मोननायखौ एन्टार खालामगोन नैबे 7 नाम्बाराव अट'मेटिक पार्सेन्टेज ओंखारगोन। बेनि उनाव नैबे 8 नाम्बाराव नोंथांमोना गावबागावनि फुल नेमखौ लिरब्लानो जाबाय। नोंथांमोननि एडमिटआव मा नाम दङ बे नामखौ नोंथांमोना मोजाङै लिरबानो जाबाय। बेनि उनाव 9 नाम्बाराव नोंथांमोना नोंथांमोननि डेट अफ बार्थखौ एडमिटआव जेरै दं एरै नायनानै लिरब्लानो जाबाय। नोंथांमोना डेट अफ बार्थ लिरनायाव मोजाङै नायनानै लिरब्लानो जाबाय। मानो होनोब्ला लगइन खालामनायाव जोंहा बे डेट अफ बार्थखौ होनांगौ जायो। बेनिखायनो नोंथांमोना एडमिटआव मोजाङै नायनानै लिरब्लानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना 10 नाम्बाराव गाव गावनि बिमानि नामखौ लिरब्लानो जाबाय। नोंथांमोना एडमिटआव जेरै दं एरै बिमानि नामखौ लिरब्लानो जाबाय। बेनि उनाव 11 नाम्बाराव नोंथांमोना नोंथांमोननि बिफानि नामखौ लिरब्लानो जाबाय। बेखौबो एडमिटआव जेरै दं एरै नायनानै नोंथांमोना लिरब्लानो जाबाय।
बेनिफ्राय 12 नाम्बाराव नोंथांमोना नोंथांमोननि गार्जेननि नामखौ लिरब्लानो जाबाय। जुदि नोंथांमोननि बिमा बिफाया गैया, नोंथाङा सोरनियावबा थानानैसो फरायो, अब्ला नोंथांमोना बिथांनि नामखौ लिरब्लानो जाबाय। जुदि गैयाब्ला नोंथांमोना लिराब्लाबो जागोन, मानो होनोब्ला 12आ अपसनेल, स्टार मार्क गैया। बेनि उनाव नोंथांमोना 13 नाम्बाराव नोंथांमोननि गावबागावनि जिमेल नाम्बारखौ लिरब्लानो जाबाय। बेखौबो लिराब्लाबो अरजाया, मानो होनब्ला बेबो अपसनेलसो। बेनि उनाव 14 नाम्बाराव नोंथांमोना नोंथांमोननि एक्टिभ मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ होनाय समाव बबे एक्टिभ बे नाम्बारखौ होबानो जाबाय, मानो होनोब्ला बे मबाइल नाम्बारनि गेजेरजोंनो नोंथांमोना एडमिसननि आपडेटखौ मोनबाय थागोन आरो लगइन खालामनायावबो बे मबाइल नाम्बारखौ नांगौ जायो। बेनिखायनो नोंथांमोना एक्टिभ मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना नैबे गेट OTP आव थुनानै होबानो जाबाय। अब्लाना नोंथांमोना होनाय मबाइल नाम्बाराव मोनसे OTP फैगोन। बे OTP खौ नोंथांमोना नैबे गाहायनि 15 नाम्बाराव होनाय इन्टार OTP आव थुनानै होबानो जाबाय। बेनि उनाव 16 नाम्बाराव नोंथांमोना नोंथांमोननि नेसनेलिटिखौ होबानो जाबाय। जोंहा भारतनि नालाय इण्डियानखौ होनांगोन। बेनिफ्राय 17 नाम्बाराव नोंथांमोना नोंथांमोननि आधार कार्ड नाम्बारखौ होबानो जाबाय। नोंथांमोना गावबागावनि आधार कार्डआव नायनानै गावबागावनि आधार नाम्बारखौ लिरब्लानो जाबाय। बेनि उनाव 18 नाम्बाराव नोंथांमोना नोंथांमोननि पार्सनेल एनभायरनमेन्ट नाम्बारखौ होनांगोन। जुदि नोंथांमोना पार्सनेल एनभायरनमेन्ट नाम्बार दङ, नोंथांमोना होबानो जाबाय। गैयाब्ला होआब्लाबो जागोन, मानो होनोब्ला 18 नाम्बाराबो अपसनेल। बेनि उनाव 19 नाम्बाराव नोंथांमोना आफार आइडि खौ होनांगोन। जुदि नोंथांमोना आफार आइडि खालामखानाय दङ, अब्ला नोंथांमोना गावबागावनि आफार आइडि खौ होनांगोन। गैयाब्ला होआब्लाबो जागोन, मानो होनोब्ला 19 नाम्बाराबो अपसनेल। 20 नाम्बाराव नोंथांमोना नोंथांमोननि एड्रेसखौ होबानो जाबाय। नैबे एड्रेस लाइन 1 आव नोंथांमोना नोंथांमोननि गामिनि नामखौ लिरब्लानो जाबाय। बेनिफ्राय एड्रेस लाइन 2 आव नोंथांमोना नोंथांमोननि लकेलिटि नेमखौ लिरबानो जाबाय। नङाब्ला पस्ट अफिसनि नामखौ लिरब्लाबो जागोन। स्टेटखौ आसामखौनो दोनबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना नोंथांमोननि जिल्लाखौ सायख'बानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना नोंथांमोननि पस्ट अफिसखौ लिरब्लानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना नोंथांमोननि पस्ट अफिसनि पिन नाम्बारखौ होबानो जाबाय, पिन क'डखौ। बेनि उनाव नोंथांमोना नैबे जोबथारनायाव जुदि नोंथांमोना गामिनिब्ला नोंथांमोननि गामिनि मुंखौ लिरब्लानो जाबाय आरो जुदि टाउन ओनसोलनिब्ला नोंथांमोना टाउननि नामखौ लिरब्लानो जाबाय आरो जुदि वार्ड नाम्बार दङ, अब्ला वार्ड नाम्बारखौ लिरब्लानो जाबाय। 21 नाम्बाराव नोंथांमोना नोंथांमोननि धोरोमखौ सायख'बानो जाबाय। जुदि नोंथांमोना हिन्दुब्ला हिन्दुइज्मखौ सायख'दो आरो ख्रिस्टानबा ख्रिस्टानिज्मखौ सायख'बानो जाबाय। बे नोंथांमोननि धोरोमनि सायाव जाबाय। 22 नाम्बाराव नोंथांमोना नोंथांमोननि कास्टखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। जोंना बर'फोरना बांसिनानो ST गोलैयो नालाय ST खौ सायख'बानो जाबाय। बेनि उनाव 23 नाम्बाराव नोंथांमोना नोंथांमोननि आथोनखौ सायख'बानो जाबाय। जुदि हौवाब्ला मेल आरो हिन्जावब्ला फेमेल सायख'बानो जाबाय। बेनि उनाव 24 नाम्बाराव जुदि नोंनिया देहायारि अंगहानिब्ला नोंथांमोना yes होबानो जाबाय। जुदि अंगहानि नङाब्ला न'यैनो दोनबानो जाबाय। बेनि उनाव 25 नाम्बारनिखौ जोंना बर'फोरा न'यैनो दोनबानो जाबाय, मानो होनोब्ला बियो थि ट्राइब एबा आदिबासि सुबुंफोरनि थाखायसो। 26 नाम्बारनिया जाबाय जायफोरना स्टेट एबा नेसनेल लेभेलनि स्पर्ट्स सार्टिफिकेट दं एबा कालचारेल सार्टिफिकेट बा NCC सार्टिफिकेट दं नेसनेल लेभेलनि, बिथांमोना yes होबानो जाबाय। जुदि गैयाब्ला no होब्लानो जाबाय। 27 नाम्बारनिया जोबोद इम्परटेन्ट दै, नोंथांमोना न'आव खेबसे सोंग्रोबानो जाबाय नोंथांमोननि न'खरा BPL ना APL आव गोलैयो। जुदि BPL आव गोलैयोब्ला नोंथांमोना एडमिसनाव माखासे रेहाय मोनो आरोखि ना।
BPL आव गोलैयोबा नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेट बानायनांगोन। रेभिनिउ सार्कोल अफिसनिफ्राय बख'बानो मोनगोन। दा नोंथांमोना BPL ना APL आव गोलैयो बे नोंथांमोननि सायाव जाबाय। नोंथांमोना न'खराव खेबसे सोंग्रोबानो जाबाय। जुदि BPL बा BPL खौ सेलेक्ट खालामबानो जाबाय आरो APL बा APL खौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। 28 नाम्बारनिया जाबाय डकुमेन्ट्स आपल'ड खालामनाय। दा जों मा डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगौ नोंथांमोना नायबानो जाबाय। गिबियावनो नोंथांमोननि पासपर्टखौ आपल'ड खालामनांगोन। पासपर्टनि साइजआ 1 MB जानांगोन आरो फाइलआ JPG, JPEG आरो PNG जानांगोन। PDF जानो मोननाय नङा। नैथियाव नोंथांमोना 10 नि मार्कशीटखौ आपल'ड खालामनांगोन। मार्कशीटनि फाइल साइजआ 1 MB जानांगोन आरो फाइलआ JPG, JPEG आरो PNG जानांगोन। PDF जानो मोननाय नङा। थामथियाव नोंथांमोना नोंथांमोननि कास्ट सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामनांगोन। खालामाबाबो जेबो नङा मानोना बेयो अपसनेल। जुदि दङब्ला खालामबानो जाबाय। कास्ट सार्टिफिकेटनि फाइल साइजआ 1 MB जानांगोन आरो फाइल एक्सटेनसनआ JPG, JPEG आरो PNG जानांगोन। PDF जानो मोननाय नङा। ब्रैथियाव जायफोरा BPL केटेगरियाव गोलैयो बिथांमोना इनकाम सार्टिफिकेट आपल'ड खालामनांगोन। बिथांमोना रेभिनिउ सार्कोल अफिसनिफ्राय बख'नानै लाबोयोबानो जाबाय। फाइल साइजआ 1 MB आरो फाइल एक्सटेनसनआ JPG, JPEG आरो PNG जानांगोन। PDF जानो मोननाय नङा। 29 नाम्बाराव नोंथांमोना 4 डिजिटनि मोनसे पिन दोननानै लानांगोन। नोंथांमोना गोसोआव थानाय बायदि पिन दोननानै लायोबानो जाबाय। नोंथांमोना नोंथांमोननि डेट अफ बार्थनि मायथाइखौ दोनबानो जाबाय गोसोआव थानाय बायदि। मानो होनोबा लगिन खालामनायावबो बे पिनखौ थुनांगौ जायो। बेनिखायनो नोंथांमोना गोसोआव थानाय पिन मोनब्रै दोननानै लायोबानो जाबाय। 30 नाम्बारावबो बे एखे डिजिटनि पिनखौ थुनानै होबानो जाबाय। 29 आव जेखौ थुदोंमोन बेखौनो 30 आवबो थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना नैबे बक्स फिसायाव थुनानै होबानो जाबाय। नोंथांमोना मोनसे खोथाखौ गोसोआव लाथारदि मबाइल नाम्बार, डेट अफ बार्थ आरो मोनब्रै डिजिटनि पिनखौ नोंथांमोना खातायाव लिरनानै लाबानो जाबाय। मानो होनोब्ला जोंनो बेखौ जेब्ला नोंथांमोना एडमिसन लागोन अब्ला लगिन खालामनायाव गोनांथि जागोन। बेनिखायनो लिरनानै लायोब्लानो जाबाय खातायाव। बेनि उनाव नोंथांमोना नैबे प्रसिड टु नेक्स्ट होनायाव थुबानो जाबाय। जेब्ला नोंथांमोना बेयाव थुयो अब्ला नैबेबादि प्रिभिउ नुजागोन। जुदि बेयाव नोंनि होनाय डिटेल्सफोरा गोरोन्थिफोर जादोंब्ला नोंथांमोना कारेक्सन खालामनो हागोन। आरो जुदि थिगैनो दङब्ला नोंथांमोना नैबे बक्सआव थुनानै नेक्स्टआव थुयोब्लानो जाबाय। अब्लानो नोंथांमोननि रेजिस्ट्रेसन प्रसेसआ कमप्लिट जागोन। जेब्ला नोंथांमोननि रेजिस्ट्रेसन प्रसेसआ कमप्लिट जायो अब्ला नोंथांमोना बे एखे वेबसाइटआवनो फैफिननानै लगिन खालामोब्लानो जाबाय आरो नोंथांमोननि लुबैनाय कलेजफोराव एडमिसन लायोब्लानो जाबाय। अब्ला भिडिअआ बेखिनियानो। जोबजासे नायनायनि थाखाय गासैखौबो थेंक इउ। आरो नोंथांमोना बे भिडिअखौ हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामोब्लानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायोब्लानो जाबाय। थेंक इउ।